हामबाय नोंनि चेनेलाव न तुम्हार चेनेलाव फाइया साइमानलिया लुकुरावनो बाहायनो हामबाय दङ नाय दंनाय रक न आं किसा इउटिउब रक नखा जेतो देबर मारकनि कैसा ताबुक बेखौ खानानै ओमफ्राय आबनति सानानै हिंका हिंकाय आं तो ताबुक खादि एबा ता खादि आं तो जखनि नैया तामनि हिंका हिंकाय कैसा बरक रक चाप जागि दंनानै हिंकाय इउनिटि नाला नां इउनिटि करिखिथ' साबजेक्ट मानि ओमफ्राय जों नखा जमातिया खदा कलयनि ओमफ्राय रायबा मानि के रियां रकनि ओमफ्राय रियां ससिय' कालचार अर्गानाइजेसन ओमफ्राय आबहाय खालायनो गोबां मा जत चिनि जे तिप्रासा बसं रकनि जे दं मानि बरकनि जतनि ना आबहाय दङ देबर मारंनि आबहाय खाजा दाबु बकरिखौ तामनि बागै हिंका हिंकाय जों तमनो लाइबो मानो रगै नायखा हिंकाय आगिव महाराजा बीर विक्रमादित्यनि आमालो ब कैसा बसं सापनानि बागै आफ्रो 12 हालामै 12 कि हालामी निसाव आ 12 हालाम रक ताबुक जता जों उनिस्ता सम्प्रदाय दङ नै जे सालायमनि आफ्रोकै 12 हालामी हमताबनो के आब रकनो सापनानि बागै रामकुमार ठाकुर न बसिप सनामै आफ्रो दफारकनो सापनानि सनामबा कै आबनो नायनाय ख्या हंकै आब जेफ्रो महाराजा बीर विक्रमादित्य थै थाका हंकै न आजे थानसा दं माने आ साबजक माने आब आफ्रो न तमावै थाका तै कैसा हंकै चिनि जे बसं रक साबजक नानि हिनफानो चिनि अ हा आफ्रो चिनर राजा करि थां माने ओलो जों भारत बाय मार्सङै थाका भारतवर्षनि जों भारतवर्षआव हाबै थांमानि आगोलावथ' जों माइनरिटि अकलाय थांका भारतवर्षआसो कतरमा कायसे देश आ देशनि कायसे चिकनते राज्य आ चिकनते राज्यनि बिसिङाव फानो जों अब 1951 न माइनरिटि नि थांका 48% नि जेता जों मेजरिटि पिपल दं माने ओमफ्राय अब आ माइनरिटि थांमानि आगोलाव चिनि यागो जेता भारतनि आइन जे मेजरिटि पिपल नि यागो से आ जे उनको तंनाय प्रशासन तंनाय एबा उनको थांनाय हिंकेबा जों माइनरिटि थांमानि बागै चिनियागो प्रशासन बो फाइया प्रशासन जेहेतु करै आफ्रो जों साबजागनानि हिंपानो चिनि दफारो साबजागे मानलिया प्रशासन जे तंनाय रक जे मेजरिटि पिपल बरसि प्रशासन चालुगो हंकाय बरक आ जे माइनरिटि पिपल जे तंनाय रक जतन पार्ट के खागबाय कथारैया खलाय कलय हदा निनि जमातिया हदा के बरकनो साइटं खानं जमातिया रक तामनो रक स्ट्रं जात क्राक जात फान गोनां जात के आबाहाय खलै कासे बसंनो सावै अरनि मेजरिटि पिपल जे प्रशासन चालु खांला आमते सावै पाट खलाय खागै खिबाय के चिनि दफारक पाट खायै जों केबो कथालाय सेमालाय लिया माने थानचाङै चाबजाक सेमालिया चिनि दफारक ओंखाय आबनो वानसुकैनो जों थांनाय 2010 नि सिमि जों वानसुक लायखिया अबत जों सालसा कमावै थांनाय अबहायके जुदि चाबजागि हांकाय हनै जों आफ्रो रमदि महाराजा बीर विक्रम वेलफेयर सोसाइटी नै आफ्रो कायसा सोसाइटी खावै जों चिनो अदफारकनो सापननि बागै जों तिप्रा एबा जों त्रिपुरी आबहाय खलायै जों चिनि लोकरकनि थानायाव जों एवारनेस खलाया awareness खायै बरक रक साबजागै खाया के साबजागै खायमानि आगोलो ताबुकते साताम जानिबो लुकुरकनि जे कग हेलं सासा हायख्लाय नगोखा के आबनि बागैनो बरक रक जदिनो बिनि बसंनो खावै नारनानि बिनि बसंनो जदिनो क्राक खलायै मोथाङै तननानि हिंकाय बरकनि कायसा थानसा नांगौ थानसा करि हिंकाय बरक साबजागै मैया के आबनो नायनाय ख्या हिंकाय जों ताबुक जतनि कनो बसंनो तुमुं ना बाहाय खलायै हदा दङ हिंकाय आं थाकाव देबर मारंनि बिसिङाव हदा दङ नै हिंपानो खदिला आबाहाय नैता के आबाहायते खाका हतो चानो सावानो ताइसा क्राक ngano kaisa dagi phang tongna nango je kono bosongo bini hodani okra tongna nango a okra ni pokbai चलिने ना ओंखाय नायनि माखाय देबर मारं बसंग खाय आबाहाय हदा अकरा कनो करो ओंखाय करिनि बागै बरकनि कायसा चाबजागलायमु मालायलायमु पक चाबलायमु आबाहाय जागा करिता
이제 아버는 나시 그냥 이렇게 하니까 이제 따보 칼라냐 말만에 앙아버는 네게티브 카야 포지티브 노 칼라이 라이톤 이제 칼라이 라이네로 이제 아버 잡잡는 나 아버 하이는 가까웠다 앙 아버는 거냐니 무슨 거 루꾸럭 제 프로파노 부지오이 카박사 카탄사 응나니 바제 잡자카 하니까 잡자기 네 아버나 보다 거복다 이게 어리 거리 인야위 탄사 클레 잡자게 거박사 마니레모 어크라록나 마니레모 아바 해동카 그냥 신이 버러버 제가 당나니 가샤 네 포지션을 동나자 따부터 벨레키 뭐 지니 어버스타 벨레키 하미와 탕서고 있자 지금 걸릉 마사케 부걸르고 angto tabuk dokter sunasoron da bermahne sini jago jadi ang koroksa raita koglo kotoma abahero kang siyo jadi teke sya kai ang cultural ni samungan men samung kai cultural ni samung tu yang ajaga gadalai tongo abo tabuk katalia tangnai 1986 ni simang gadalai tongo ni tini sujara baro gadalai tongo culture no to hukumo no to ye odo khani hukumo kamawi thangnai abo no to ye fight khaye tabuk sujara fight play to